बिजनियाव फुजायाव फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों एसे सेयार खालामनोसै नायलांदो आरोना आंजों लोगोसेनो लोगोफोर हेल' गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ मोनसे गोदान भिडिअ नोंथांखौ गोदान बनायना रायलायबाय लोगोफोर जोंहा नै फुजा जानो फैदों आरोना लोखि फुजा जानो फैदों लोगोफोर बिजनियाव आरो नै ओरैहाय नै फिसालायाबो दं मन्दिर खुलुमहैग्रो थांगासिनो आरोना लोगोफोर खुलुमना सिगां खुलुमग्रोनोसै ओमफ्रायसो बेरायनोसै आरोना लोगोफोर गारिखौ ओइयाव दोनबोबाय पार्किंआव लोगोफोर ओमफ्राय दा थाबायगासिनो आरोना थाबायगासिनो नै अ गेवबाय सासे जथा लेस गेवलायबाय नै सासेया दे खादो थाबायलांनांगौ एसे गोजान ओरैहाय मन्दिर मोनफैबाय नै लोगोफोर लाइनाव दं आरोना दायो लासै स्टप नङा खुलुमनोसै आरोना लोगोफोरनि खुलुमखांबाय नै दायो एसे गेसें आरोना জাতীয় গামোচাৰে সম্ভাষণ জনাব কমিটিৰ সদস্যা পাৰুল বাইদেউ नै बांद्राय फिर नङामोन आरोना लोगोफोर थिग टाइमावनो मोनफैदों आरोना जोङो ओमफ्राय खुलुमखांबाय आरोना दायो बेरायहैनोसै आरोना दासो लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय मन्दिरनि खाथियावनो नै जोंहा जुबिन गार्ड सिंगारनिया बेखौबो साजायनानै दोनदों लोगोफोरनि नै लोगोफोर मेला बेरायहैनोसै नोंथांमोनजों एसे सेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय आरोना नै लोगोफोर बे मन्दिरनि खाथियावनो एसे बेरायनोसै आरोना मा दं मा गैया नायलाबायनोसै आरोना एसे मबाइला माबा दसेनो स्रां लोगोफोर फिसालानिया आखला मा बिदों नायदो नै पिस्तलखौ नायलाय बे गोलावा बे गोलाव नै नायलाय बेखौसो लांनो फैथारदों आरोना बिनि थाखायसो फैखादों फुजायावनो बिनि थाखायसो फैखादों फिसालाया एकदम डिस्टार्ब आरोना मानसिफ्रा फुजा जानोसैबाय आंखौ माला लांगोन बेबायदि आरोना गेसेनो सोंनाय नायनोसै आरोना लोगोफोर दायो ओमफ्राय नै बे मोनसे आरोना नै बेखौबो नांगौ जाहैदों बिनि थाखायनो लेंबोथारदों आरोना लोगोफोर नै बेखौबो नांगौ आरोना नै लाखादो नै दा नङाबा बेरायहोनायनो नंखाया आरोना आइ नै नायदो नायदो दिखाव दिखाव गथ'फोरनि लुबैनायखौ मा बुंबावनो आरोना जारला नायगासिनो आरोना हागोन बाबा नोङो गाव हागोन ना हाया होनाय नालाय बोलो दं आइगा गोरा जागोन इयो हागोन ना हाया दामाबायदि आरोना ये क्या नाम है नायगासिनो आरोना गोरा गोराथार हागोन ना हाया
ओइ लाबाय आरोना गाव नायनायबाय थानायखौनो एथ' गोराखौनो एबार मा नांबावगौ होनदोंमोनलाय हो मा होनदोंमोनलाय मा होनदोंमोनलाय अक्ट'मास मा क्राइम मा नाम मिथिगौ आरोना नागिरनांसिगोनलाय बेखौ बबाव मोनो सासेया नायनोसैलाय सासेना एबार माथाय मिथिला आरोना र' अभी नहीं मिलेगा इसको बहुत थुनना पड़ेगा दा एसे मोनाबाथाय बिराद फिर जागोन आरोना नै दा एसे खालि आरोना जों गथ'फोर गोनांखाय थाब फैदों आरोना लोगोफोर नै दासो एसे माने बेरायनो मोजां एसे खालि आरो दा एसे मोनाबावबा बिराद फिर जासिगोन आरोना हाबनोनो हानाय नङा लोगोफोर ओंखायनो थाब फैखादों आरोना गथ'फोर लानानै बिराद नारला नुरला जायोना गोमोखौ लाबाय नै सासेया लोगोफोर ओमफ्राय एबार सासेनो बिनिफ्राय देरसिन नांगौ नै बिनिफ्राय देरसिन नांगौ बबाव मोनगोन गैयानो नागिरजोब्बाय दखान नागिरबाय गैया मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोरजों नै फिसालानि गेलेग्रा लाखांनानै ओइखि बेरायहैनोसैलाय आरोना मा लानो नालाय बिनानावा नै मबाइल कभार लानाय आरोना इहा दिनैसो फुजायावसो इन्टारेस्ट नांगोन जि गिसुबाय बिनि कभारा लायनायनि कभारखौ देखायलाय मा अबस्था नै बिनानावनि मबाइल कभारखौ नायलाय नै बिनानावनि मबाइल कभारखौ नायलाय लोगोफोर अबस्था गैया ओमफ्राय दा गोदान होनो आरोना नै लादो नै गावस्राबो आधा सिथा कभार होफादों मबाइल कभार आइसक्रिम जाबाय नै बारै ओरै बेसे फिर जाबाय नै लोगोफोर दा थांनोसै आरोना जोङो जा फिर जाबाय मोननायखाय